JSP Advice D65 चेनेलनि जोहै मोनसे गोदान टपिक नोंथांमोननिसिम लानानै फैदों। बे टपिकआव आं दिनै सपन कुमार ब्रह्म सासे एक्टर, डाइरेक्टर आरो लिरगिरि बिथांनि फंनैसो बिबुंथिखौ आं बे JSP Advice D65 चेनेलनि जोहै फोसावनो नाजानाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबासिनो नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। नङाब्ला बिथां सपन कुमारनि बुंनाय एबा साजेसन होनाय खोथाफोरखौ नोंथांमोना बुजिजोबनो हानाय नङा। दादा साहेब फाल्केजों जुरिनानै इन्डियान हिन्दी सिनेमा बलिउड इन्डास्ट्रिनि गासैबो महरगिरि एबा एक्टर एक्ट्रिस आरो गासैबो सावथुनाव खामानि मावग्राफोरखौ भारत हादोरजों लोगोसे बुहुमनि माखासे हादोरफोरावबो गोबां मान सन्मान होबोदों आरो माखासे महरगिरिफोरखौबो इसोरबादि मानिबोदों, फुजिबोदों। नाथाय बलिउडनि बे 100 यार जार्नियाव 10 आरो 20 बोसोरनि सिगांनिफ्रायनो माखासे गोबां जाहोनाव गावनि हादोरनिनो मानसिफ्रा बलिउडखौ गाज्रि मोननाया बारानिफ्राय बारा जाबोदों आरो दानिया खावसेनि बारा इन्डियानफ्रा बलिउड स्टारफोरखौ सैला मुगैयो, मुजुयो। जाहोना मा बयबो मिथिखागौ। फारसेथिं साउथ इन्डियान फिल्म जेरै तेलुगु, तामिल, कानाडा, मालायालम एटसेट्रा साउथ इन्डियानि फिल्म इन्डास्ट्रिया एबा बिसोरनि गासैबो सावथुन मुलुगनि मानसिफोरा सिगांनिफ्राय जेरै मान सन्मान दंमोन गावसोरनि रायजो राजाफोरनि नोजोराव दाबो बिदिनो दं। थामहिनबा बांसिनानो मान मोनबावदों। मानोना सिगांनिफ्रायबो गोबां जौगासिनबाय। मानो जौगाखो, माबोरै जौगाखो आं बुङाब्लाबो जासिगोन। बयबो मिथिखागौ। साफा सानैया मिथियाब्ला एसे सानहरब्लानो मोनथिगोन। खोथाखौ बरनायजोबोब्ला गोलाव जाथारगोन, बेनिखायनो गोलाव लिरला। गावसिनि हारिनि राव हांखोखौ हारिमु आरो गावसोरनि सावथुनजों लोगोसे भिलेज, टाउन, सिटी, गभ अफिस, प्राइभेट अफिस, सब गासैबो साइन बर्ड रावबो गावसोरनि रावनि आरो गावसोरनि हांखोजोंनो बिसोरो लिरजोबो। जों दा बबे लामाखौ लादों एबा लानो? बर' सावथुन मुलुगाव बर' रायजो राजाफोरजों सिबिजानाय लामाखौ लानोना मुगैजानाय, मुजुजानाय लामाखौ लानो? गारायखौ फिसायावनो सोखानांगौ, गाराया देरब्ला हामनो गोब्राब जायो। बलिउडआ इन्डियान पाब्लिकनि नोजोराव मान गैयै बादि बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो बर' पाब्लिकफोरजों मान गैयै जानाङा। बेनि थाखायनो जों बर' सावथुननि मानसिफ्रा थिग थानो नांगोन आरो बर' सावथुन मुलुगनि देरहांनाय बिफाङाव गुनजेर अरनो खाबु जों होनाङा। बर' सावथुन मुलुगनि रंगिना संगिना बिफां लाइफांजों बुंफबनाय, जिब जुनारजों बुंफबनाय समायना हाग्राबारियाव माखासे फलानफोरनि शिकार खालामनो नागिरनायखौ होबथानो हानांगोन। फारसेथिं बर' राव हांखोखौ जौगाहोनायावबो बर' सावथुन मुलुगजों लोगोसे बर' माहारियारि आफादफोरा बिटिआर ओनसोलनि गासै टाउनफ्राव गभर्नमेन्ट अफिस, प्राइभेट अफिस, बिजनेस, शप एटसेट्राफोराव साउथ इन्डियानि मानसिफोरनि बै आं गोजौआव बुंबोनाय साइनबर्डफोराव लिरहोनो हाजोबनांगोन। बेबो मोनसे हारिनि राव जौगानाय एबा जौगाहोनायनि मिथिहोनायनि बाहागो। गावनि बिटिआरआवनो हायाब्ला आसामनि खोथाखौथ' बाद हो। बिटिआरनि केपिटेल क'क्राझारावनो गैया। 7 बोसोर बिटिसि खुंथायावथ' बर' राजखान्थि आफादानो बुं, माहारियारि आफादानो बुं, सिगां समावबो बे खामानिखौ मावनो हाबोआसै। दानिया मावनो हायो ना हाया इयुनाव मिथिलांसिगोन। बेफोर खामानिया फिसासो मावनो गोनांथि गैदासान। साउथ इन्डियान हारिफ्रा बिदिजोंनो जौगानाय हारि आरो फिसा फिसा स्टेपजोंनो गिदिर स्टेप जायो। आरो गोबां साउथ इन्डियायाव थाग्रा बर'फ्रा मिथिखासिगौ। आंबो खननै खनथाम थांनानै
मिथिगौ गावसोरनि जुलाफि आखर लिराब्ला दखान एरखुजायो। जायखिजाया मोनसेयाव मोननै खोथा लिरबाय आं। मिजिंथियो गासै बर' राजाफ्रा बिथां सपन कुमार ब्रह्मनि माखासे खावलायनायखौ लानानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रि आरो बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनो नाजागोन होननानै आं मिजिंथिबाय। आं दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।